Hello लोगोफोर बैसागु मोसानायाबो जोब्बाय गरमाबो एसे बारायबाय क'क्राझाराव बेखायनो गेंटकआवसो एसे फैलायबाय आं गुसु बार जानो र' आं एमजि मार्केटाव थांनि दे एमजि मार्केटाव थांनानै एसे भिडिअ खालामनानै नोंसोरनोबो खोन्थाफैनि दे आं गेंटकनि सबसे बयनिख्रुइबो देरसिन मार्केट बे मार्केटनि नामानो जाहैबाय एमजि मार्केट आं एमजि मार्केटाव हाबहैनो थाखाय नैबे फ्लाइओभाराव दं बा फ्लाइओभाराबो माथो बिसना गासैबो बिबार थाजोबलायो नै बिराद मोजां बिबार गायदों फ्लाइओभाराव आरो बे फ्लाइओभारजों थांनानै आं नोंथांमोननो दिनै एमजि मार्केट बयनिफ्राय देरसिन बयनिफ्राय बिउटिफुलसिन मार्केटखौ आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों नायलांबाय था एन्ड इन्जय इट बियो एमजि मार्केट बिराद नायनो समायना बिराद साफा बेहाय प्लास्टिक मोनसेबो नुनाय नङा बे जायगायाव फैनानै जों बुहुत सोलोंनांगौ दं आसा खालामो जोंनि बड'लेण्डआवबो बेबायदि मोनसे सिटि थागोन जेराव प्लास्टिक फ्रि आं बेखौसो नोंथांमोननो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलाय बिराद बिउटिफुल मार्केट बियो जेरैथिंजायबो दखान मोजां मोजां दखान आरो गेजेराव पार्क गेजेराव जिरायग्रा जायगा दङ नै दिनै अखा हादों बुहुत अखा हादों सिक्किमाव जों एमजि मार्केटा बेनि थाखायनो एसे खालि नङाबा बेहाय गासैबो मानसि जिरायनानै थाजोबो बेहायनो कफि लोङो बेहायनो गासैबो मानसिफोरखौ नुजोबगोन हाजार टुरिस्टफोर सानसेयाव नैबे जायगायाव बेरायनो फैयो नुदोंना लोगोफोर बिराद साफा जायगा मोनसेबो प्लास्टिक आं दासिमबो बेहाय नुवाखै नोंथांमोनाबो नायनो हागोन प्लास्टिक नुदों नामा जेरावबो डास्टबिन दोनखानाय दङ आरो गासैबो मानसिया डास्टबिन बेहाय बाहायो दिनै एप्रिलनि 19 तारिख जोंनि आसामावथ' बहुत गरम जाबाय बाट आं नैबे जायगायाव कफि लोङैसो थागासिनो दं एसे अखा हानानै एसे बार बारनानै बहुत थान्दा जादों कफि लोङाबानो थानो हाया कफि लोङै आं दा बेहाय दं बा बिराद थान्दा बार गाइस नोंसोरो बे जायगायाव फै सोरबा फैफेराखैबा बे जायगायाव फैनानै जों बहुत सोलोंनांगौ दं जोंनि मानसिफ्रा ओरैनो जेबो कनसियास गैया हाय What is your name? My name is Megha Agrawal. And yours? Your name? Ananya Singh. Say hi. Hi. Yeah. Nice. Thank you. Thank you very much. Thank you. Bye. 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 आंनि आखाया गोजांनानै मावजोबबाय लोगोफोर आं बारा मोजां शुटिं खालामनो हानाय नंला नाय बे मुसुखाखौ नाय बे एमजि मार्केटनि मोनसे मुसुखा आरो बियो महात्मा गान्धीनि मुसुखा बे मुसुखानि नामावनो बे एमजि मार्केटआ आरो गेंटकआव फैयोबा बे जायगायाव बयबो फट' लाफैयो नोंथांमोनाबो गेंटकआव फैयोबा नैबे एमजि मुसुखाजों सेल्फि लानो हागोन Look at those markets. It's open. It's almost 7. I don't know what time is it, but it's beautiful. Yeah. Look at this place. He's smiling. Yeah. These beautiful people all around. YouTuber. Look at that You mean people. a YouTuber? I'm also a YouTuber. Say hi. Guys, please. I'm a YouTuber. Okay. Say hi to my YouTube friends. Hi. Hello. Okay. Thank you very much. कहाँ से आप लोग? कोलकाता से ना? Nice meeting you. बे सिनेमा हलखौ नायनि सोरबा गोदोनि हिन्दी फिल्मनि डेनी गुन्डाखौ सिनायोबा डेनी डेन्जंपा बे डेनी डेन्जंपानि सिनेमा हल
बेनि नामावनो डेनजं सिनेमा दा बेहाय लिरनाय जादों नोंसोरो गेंटकआव फैयोबा एमजि मार्केटआव नैबे सिनेमा हलाव हाबनो दाबाव टिकेट बुकिं खालामनो बुक माइ श'निफ्राय सिगांनो बुकिं खालामनानै दोनखा आरो नायफै आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे नोंथांमोना आंनि गासैबो भिडिअनि नटिफिकेसनखौ मोनो एन्ड थेंक इउ भेरि माच